लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि देनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै खोमसि खोमला हरला समनि गेजेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों माने जोंनि माबायावहाय अदालगुरि डिस्ट्रिक्टनि आरोना बै जोंनि खाथियावनो बालिसिया होननायावहाय खिथेर फिल्मखौ देखायगोन आरो ओमफ्राय जोङो थांगासिनो प्रग्रामालाय मोनानिफ्रायखासो 6टानिफ्राय दा 6टाबो जाथ'खायाखै ओमफ्राय जोङो दायो थांबाय थानोसै मा नुगोन मोनथिला एक्टर सिंगार मोजां फैगोन ओमफ्रायो जों नायनायजोंनो लोगोसे नोंथांमोननोबो एसे भिडिअ बानायनानै देखायलांसै आरोना न' बुथु जायफोरा जोंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय खोमसिखायनो एकदम लाइट होनानैसो बानायदों नै भिडिअखौथ' बानायनो गोसोथार नालाय बेनिखायनो खोमसि खोमलाबाबो बानायबाय आरो नै लोगोफोर जोङो जाय जायगायाव फैदोंमोन बे जायगायाव मोनफैबायानो होनजायो ओमफ्रायो मानसिफोरा सासे सानै फैबायदां सासे सानै माने फैसाबबायदां हनै मेरला गारि मोनफैसाबबायानो सिङाव हाबहैनोसै जोंबो टिकेटफोराबा बेसेथाय लाबाखै आं मानो नांगौलै नायखादखोलै नै बेयावनो पस्टारा खोमसि जाबाय दा बोरै नुबावनो पस्टारखौ टिकेट लानो थांबाय नै जोङो ओमफ्राय टिकेट हरग्राफोराव सोर दंथाय एसे भिडिअ लानानै देखायनि नै सिनाकि गोजासो टिकेट हरग्राफोराबो ओमफ्राय ना बेखौ खिथेरखौ सोर लाबोदों बेखौथ' आं दहाय खोन्थाबोआखै नालाय बे माबानि अदालगुरि डिस्ट्रिक्टनि बिसा कमिटिया लाबोदों आरोना अब्लालाय मानोथो आं टिकेट लाबावलायनो न' लोगोफोर आंबोथ' बिसानिनो सासे मानसि जाहैबाय नालाय एसे लानायाथ' मोजां ओमफ्राय जोङो लाथ'वाखै आरोना टिकेटखौ एसे हाबग्रोना नायहैनि मानसिफोराबो फायथाराखै नालाय दा उनावहाय लाफायसिगोन आरो बेखौ सोर फैगोन सोर फैया खबर लानो सम मोनाखै नायनो फैबाय नै थाब्रा खाथियाव था आनै फैब्रा खाथियाव फै नुयोलै सिनाय मोनो आरो नै मुथुआ गावनि लोगोजों एसे भिडिअ लानो थिननायखाय आङो भिडिअ लानानै होबाय ओमफ्रायो जोङो दायो सिङाव हाबहैनोसै आरोना सोर फैखो सोर फैयाखै आयु नै लोगोफोर रावबो गैया लांदां बुंनो थाङोबा जोंनो एसे फार्स्ट बायदि जाहैबाय खोमा हाय मा खबर नै जाहा माबा लोगो मोनदों काति लिरखायदां न' नामखौनो नेरसोनसोलाय नेरसोन एक्टर लोगो मोनदों नै नेरसोन रावबो गैयि लांदाङावनो एसे स्टेजाव गाखोनानै फट' लाहैनो होननानै आङो गाखोलांबाय नै स्टेजाबो एसे हारां हुरांथार हनै ओमफ्राय नै जाहा माबाखौ लोगो मोनबाय बेयावहाय दिपिकाखौ ओमफ्रायो नै बियो आस्टे लागै बेखौ गोदोनिफ्रायनो सिनायखायो बेबो आंखौ सिनायो ओमफ्राय एसे दे माबाखौनो भिडिअखौनो लासामसै स्टेजावहाय रावबो मानसिफोरबो फैखायाखै होननानै नै बेबायदि एसे भिडिअ लानाय जाबाय आरोना जोङो ओमफ्राय जाहा माबा गित दामदो नालाय माबा रायज्लायसोदोंमोन जोङो ओमफ्राय खोनास्राया आरोना रायज्लायनायखौनो ओमफ्राय कपिराइटबो जागोन नालाय बेखायनो दानजोब्बाय नै मोजां एक्ट्रेस सिंगार मोनफैजोब्बाय बिसोरो दा उनावहाय मोजां मोसागोन मोजां मेथाइ खनगोन ओमफ्रायो सोर माबायदि मोसायो सोर मा मेथाइ खनो आङो बेखौनो जों नायथ'थ' नोंथांमोननोबो एसे भिडिअ बानायनानै देखायलांसै आरो नायलांबानो जाबाय माने बिराद मोजां मोननानै दं आङो बेखाय बोखाबो जानो हागौ जेरैखि जाया माने बोखेबाबो बोखाबाबो सोमखोरखा बिनि गारांजों रावबो हाखाया ना मा बुङो आइजोफोर सिख्लाफोरनि गोसोखौ मुहिलांनो हानाय नायनोसै दिनै लाइभ पारफरमेन्सखौ जों आंजों लोगो मोनना बै मोनाबिलि समा
बारलांनाय सिउ सिउ बारनाय बारा बारलांनाय सिउ सिउ बारनाय बारा लीनाबसमुतारिखौ फैनानै थाबैनो पारफरमेन्सखौ होनो थाखाय खावलायबाय नोंथांमोनाथ' लीनाखौ बयबो मिन्थिखागौ जोंनि बर'नि मुंदांखा फावखुंग्रि आरो बिथाङा बेस्ट एक्ट्रेस एवार्डबो मोननो हादों So Miss Lina, welcome to the stage. बेनिखायनो बुंदों आंबो लि आनफिल शर्ट मेगाजिन नाम्बार 4.2 निफ्राय आसिस राइफल बाइक बिदुग्रा फारसेलांग्रि लवारसंग्रा आइ आफान गिबिं गेटखौ आइजाबोन सोंखेखे माने रायजोफ्रा बुजिदों बुजियाखै आं बुजायनोसै बुजिजागोन ना बुजिथाराखै लि आनफिल शर्ट मेगाजिन नाम्बार 4.2 निफ्राय आसिस राइफल बाइक बिदुग्रा फारसेलांग्रि लवारसंग्रा अलासम गिबिं गेटखौ आइजाबोन सोंखेखे फारसेलांग्रि लवारसंग्रा तारमाने लि आनफिल माने नैबे स्टेजखौ लाफै होननाय जादों आरोखि शर्ट मेगाजिन नाम्बार 4 माने फुंखा थाबाय होननानै बुंनाय जादों आरोखि पइन्ट नोंथां आसिस राइफल बाइक बिदुग्रा लवारसंग्रा आफार सिलांग्रि माने नैबे गोजौआव थानानै माने उल्थां फाल्थां बुंनो होनाय जादों आरोखि बिनि उनाव अलासम गिबिं गेट आइसाबोन सोंखेखे माने नैबेखौ होननाय जादों रायजोफोर बे आइसाबोन सोंखेखे दा नै जेराव रायजोफोर खोब गोजांनाय मोनदों आंलाय थारखौनो खामबाय सानदों आरोखि
भिडिअ'आ ड्रनजों लानायमोन माने आगै बिलिफाङा आंनि खाथियाव जिरायनानै दोंबाय थायोमोन बियो ड्रनजों लादों आरो ओमफ्रायो ड्रनजों लानाय भिडिअ'खौ नांगौबा होननानै आंनो मोनसे सोनानै हरदों आरो मोनसेल' नङा दोंबावो दोंनाया उनथिंजाय देखायगोन ओमफ्राय ड्रनजों लाबाथ' जेबो माबा खोनाखाया नालाय साउन्ड खोनाया बियो सिरिसो मेथाइ खनदोबाबो जेबो खोनायाखै ओमफ्राय आं इदि कभार रायलायनानै खोन्थाना होनाय जाबाय आरोना नोंथांमोननो ड्रनजोंनो लानाय ओमफ्रायो मानसिफोरखौथ' हनै रावखौबो सिनायखाया अब्लाबो एसे देखायनानै होबाय नै सानैसो सिख्लाखौ बेयावहाय सिनायदों आरोना ड्रनखौ नुनानै हाय हरदों मोजां जादों आरोना बेबायदि हरबा भिडिअ लाग्राफोराबो मोजां मोनो नालाय ओमफ्राय मोजां जादों ओमफ्राय मानसिफोरा बेसे बुरजा जादों एसे नायनानै लादो नै बहुत बुरजायानो जोंथ' सिगांथारावसोमोन जोंखौ नुनाय नंला बेयावहाय जोंना नायनाया जोब्बायबो ओमफ्राय नै एसे गुगुनि जानानै लानोसै जोंथ' खिथेर फिल्मस नायनो थांदोंमोन नालाय ओमफ्राय बेयावहाय एसे एक्टर एक्ट्रेसफोरनि मेथाइ खननाय मोसानाय बायदिसिना देखायग्रोदोंमोन नालाय ओमफ्राय इसोरखौ एसे भिडिअ लाग्रोबाय ओमफ्राय दा खिथेर फिल्म नायनो थांनाया जोंना खिथेर फिल्मखौनो नायबोनाय जायासै एसे मोनाबायमोन आरो थान्दाथारबो जाबाय बिनिखायनो नायला होननानै जोङो फैबाय आरोना न'आवहाय खिथेर फिल्मखौथ' बिराद नायनो गोसोमोन नाथायबा नेनानै मोनिनि न'आव फैनो लाबाय आरोना जोङो ओमफ्राय फैनोसै समावहाय नै मेहेरखौ लोगो मोनदों आहा लोगो मोननानै एसे रायलायलायदों आरो हाय ओमफ्राय मेहेराबो जिमायाबो रायलायसोदोंमोन आंनि भिडिअ'आवहाय नाथायबा गितबो दामबाय थादों नालाय कपिराइटबो जाखागोन आरो जोंनि रायलायनायखौबो जेबो खोनाखायामोन दावरावजोंनो बिनिखायनो आङो मिउट खालामजोबनानै होबाय ओमफ्रायथ' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो जायफोरा बेखिनि भिडिअ'खौनो नायनानै गोजोननाय मोन्दोंब्ला एसे भिडिअ'खौ लाइक खालामनानै होब्लानो जाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैगोन दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय बिराद गोजोननाय थाबाय बाय